खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि मोननैसो गोनांथार रादाबाव फिन बरायबाय। अन्नानै रादाबखौ जोबजासिम नाय। फैदो बिदिब्ला लोगोफोर, रादाबखौ फारियै नायलांदोनि। गिबि रादाबाव दङ, एनडिएफबिनि साफ्रोमबो केडारफ्रानो भारत सरकारनिफ्राय 4 लाख रांजों लोगोसे आसाम सरकारनिफ्राय 2 लाख रां मोनगोन होननानै बुंथिदों बिटिसिनि डिपुटि चिफ गबिन्द बसुमतारिया। बिथाङा बुंथिबावदों दि एनडिएफबिफोरा जिखिनि मोननो गोनां मोन्थाय बैफोरखौ मोननायजों लोगोसे एनडिएफबिफोरनि सायाव थानाय केसफोरखौ बोखांगोन होननानै बिथाङा बुंथिदों आरो बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे आयदानि सायाव भारत सरकारजों सावरायबाय होननानैबो रोखा खालामदों। आइएसएलआव बर' फिसा हलिचरननि गोदान रेकर्ड। टप बेस्ट रेटेड प्लेयार आइएसएल 2020-21आव हलिचरना जायगा आवग्रिनो हादों। बिथाङा 7.76 रेटेडआव जायगा आवग्रिनो हानाय सासे भारतारि फुटबलार। बिथांनि मार्केट भेलुआ 83.30 लाख। बिथाङाबो भारतनि सासे टप रेटेड 2020-21आव जायगा आवग्रिनो हानाय खौराङा बर' फिसाफोरनि गेजेराव जोबोद खुसिनि रादाब लाबोदों। गुबुन मोनसे रादाबाव फैदो लोगोफोर, गोजां बोथोरनि गिबि बिटिसि सरकारनि बाजेट एसेम्बलि सेसनआ मैया शुक्रबारखालि जोबलांबाय। बे जथुमाव बेरेखा दोलो थामहिनबा बिपिएफनिफ्राय सासेबो बाहागो लायासै। बे बाथ्रानि सायाव बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिथाङा बुंदों, सरकार दाब्लाल'दि एसेम्बलियाव बाहागो लानांगौ बे नङा, जोंनि थांखिया जानांगौ सुबुं आरो रायजोखौ सिबिनाय। बेनिखायनो बिथाङा उननि समाव बेरेखा दोलोखौ एसेम्बलियाव बाहागो लानो खावलायदों। बिथाङा बुंथिबावदों, बिपिएफआ लावखार ओंखाम जानायाव गोबां बिजि होननानै। बेनिखायनो बिथाङा सोंखारिदों, एसेम्बलियाव बेरेखा दोलो गैयाब्लाबो जथुमा जोबोद गाहामैनो जोबलाङो। 1800 कौटिनिबो बांसिन बाजेटजों गिबि जथुम्मानि बाजेट एसेम्बलिखौ थि खालामनाय जायो। बिथांमोननि सरकारा रायजोनि खामानि मावनो गोदान बिथांखि गायसनो। बाजेट सेसनाव मोन 14 एम थाखानायखौ सोदांना गोदानै 3 थिसनबावनायजों 17 एम बिथांमोना गोदान बिल पास खालामो। बे जथुमखौ बिटिसिनि स्पिकार मानगोनां कातिराम बर'नि सामलायनायजों खुंनाय जायो होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथाङा बुंथिदों। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। भारत हादराव गोदान आबादारि आयेनखौ लानानै गोबां सोमावसारनाय हांगामा जाबाय। गासै 43 सान सोमावसारनाय आबादारि बिलखौ बातिल खालामनो आबादारिफ्रा गोख्रों सोमावसारगासिनो दं। बे बेलायावनो मैया हादोरनि गोरा गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिआ रोखा खालामना होयोदि भारत हादराव गोदान आबादारि बिल आयेनखौ बातिल खालामनाय जानाय नङा होननानै। भारत सरकार आरो आबादारिफोरनि गेजेराव सावरायनाय जादोंब्लाबो मोजां फिथाइ मोनासै। भारत सरकारा बोखाङा होनना रोखा खालामो। बे बिथिङावनो आबादारिफ्रा सोगोमदों। आबादारि बिलखौ जुदि भारत सरकारा बोखाराब्ला आबादारिफ्रा जिरायनाय गैयै गासै 6 दान सोमावसारनो हुमखि होदों आरो बे आयेनखौ बोखारागौमानि आबादारिफ्रा न' फारसे आगान सुरलाङा होननानैबो खौरांगिरिफोरजों रोखा खालामनानै होदों। दा नुनो मोनगोन उननि समाव मा जायो। आबादारि बिलखौ लानानै जोंनि भारत हादराव गोबां हांगामा आरो सोमावसारनाया सोलिगासिनो दङ। दानिया फैदो गुबुन मोनसे मुलुगनि खौराङाव। आमेरिकायाव ट्राम्पनि जेननायखौ दासिमबो गनायनो हायाखै। जुथाइ हादोरनि खुंथायसालि व्हाइट हाउसआव हिंसानि मोगा-मोगि। डनाल्ड ट्राम्पनि मददगिरिफ्रा व्हाइट हाउसआव गोख्रों धर्ना होनायाव थासारिया गुबुंले जायो। फैगोन 20 जानुवारियाव गोदान हादोरगिरि महरै जो बिडेनआ बिबान लासिगोन। बे बिथिङावनो दासिमबो डनाल्ड ट्राम्पआ गनायनो हायाखै जेननायखौ। बेखौ लानानै गासै इउएसआवनो हांगामा सोलिगासिनो दङ। कृषक मुक्ति संग्राम समितिनि दैदेनगिरि अखिल गगैनि हाइ कर्टनि जामिनखौ नाकच खालामदों। अखिल गगैखौ मावबादिजों लोब्बा थानायनि थाखाय ग्रेप्तार खालामदों होनना आसामनि गोहोगोरा मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंथिदों। बिथाङा बुंदों, अखिल गगैआ लाइमोनफोरखौ मावबादिजों ट्रेनिं लानो दैथायहरो आरो बिनि उनाव आसामाव फैनानै सोमावसारनायनि ट्रेनिं फोरोङो। बिनि थाखायनो भारतनि एनआइएआ अखिल गगैखौ ग्रेप्तार खालामनानै साजा होदों होननानै बुंथिदों आरो बिथां हिमन्त बिश्व शर्माया बुंथिबावदों दि अखिल गगैखौ खा आन्दोलनाव लोब्बा थानायनि थाखाय ग्रेप्तार खालामनाय जायाखै होननानै रोखा खालामना होदों। बिजनी इउएन एकाडेमिनि गायसनथाय सान फालिदों। बर' बिजोंखौ गोजौ मानदान्दायाव लांनो
बिजनि सोहोराव गायसनजानाय UN एकाडेमिनि गायसनथाइ सानखौ फालिदों। हाबाफारियाव बिजनि आनसलिक एबसुनि मावथि बिथांमोनजोंनो लोगोसे ओनसोलनि समाज सिबियारि सानसुमै बिथांमोनाबो बाहागो लादों। दानिया फैदो जोबथा रादाबाव। क'क्राझारनि 5 सेमिस्टाराव फरायनाय गोरों इडुकेटेड सिख्ला गोमादों। सावगारियाव नुनाय क'क्राझारनि बिथराय ब्रह्म मुंनि सासे सिख्लाया गोमानानै दं। सोरबाफोर नुसनबायदोंब्ला नखराव खौरां हरनो गुरै खावलायदों। बिफानि मुङा हिरेश ब्रह्म, बिमानि मुङा माइनावस्रि ब्रह्म। नैबे जानबुं नाम्बार 600131355568 बे नम्बराव नुसनबायोब्ला खौरां हरनो नखरनिफ्रा गुरै खावलायदों। रादाबखौ अननानै जाहाथे साफ्रोमबो लोगोफोरानो गावनि वाट्सएपआव थानाय लोगोफोरनो 2-3नो दैथायहरो, जाहाथे बे गोमानाय सिख्लाखौ थाबैनो मोनफिननो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै लोगोफोर। उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोननि मिजिङै गोजोन्थों लोगोफोर।